नोंलाय अरजाया अरजानोबालाय बासि मन्दिरा नै नायलाय मादि मानखोखादों नै बा बोथोरनि जालायनोसै आरे हामथारदों साला आथिं सिङाव साब्लांबावदों मा गां गोनांखौबो जाजायोलै न' जायो दा गां गोनांखौबो गाङा डिस्टार्ब जागोन गाङालाय गुयोब्रा सेरनायावनो माबानो बासिनायावनो थात आइखौ हाया नै दे आदि मानखोदों ए माहा हानो हायाथ' मानो गामला माबा खैजिमा बिदै लांनो नागिरदों फिसासोलै नै हागोन इदि आइदै हागोन ना बे हानाय नङा दां हानाय नङा सोबायनि लाना खादो दे लाना खानसै दे नों हारसिं हागोनब्रा हानाय नङालै नै माबायदि माबाजोबगोन नोङो दै गनदोंनो बिदिनो लाना हांबानो जायोमोन मोनांसिगोन ओमफ्राय नै दसेनो नायदो खैजिमा जानायनि मस्ला लाना खारगौ अरजागौ नों हाया खारदो लाना खारदो बायदि सानैया बासिगासिनो अबेयावनो दोनदो दाबो जि बरिया बोहैखादों आरोना बेयावनो होननोसै बासिनाया बेयावनो बासिनोसै नै लानानै खैजिमा बाहा लाना हायदों खैजिमा बाहा नाय जानोबा नै होदो नुखौ होदो दे लु आयौ सिंसा मानि हाबजोबबाय नै देनजार खैजिमा ओंखारबाय जानो लुगैनानै हानो ओमफ्राय जानो लुगैना हानबाबो नै माबायदि अरजानो गोनां जायो ओंखायनो 100 थाखानि बायना जानायानो लाब दोङो बिदि अरजास्लायस्लायनि 100 थाखानि बायना जानायानो लाब दोङो नै सिगासिनो नै अयखौ गेरजा गोदान लुदों आरोना जोंनिया थादों नै बासिनाया थिंनिफ्राय बिदिखौ लदा ने बेयाव मेरला आदा केजि सेरसे मोनबाबो लस गैलामोनलै दिनै मोनगोन ना मोना खादों हाननाया सानै दै जालायथारदो बेयाव दङ आरोना बिदैयानो हायफाजोबसिगोन मन्दिरा दांदो नायग्रा जों सानैया मन्दिरा जों नायग्रा मन्दिरा दांदो सोबाय गैला बैयो गोरानाव गैला दोंना गैया मिथियानो हनै मायाबा दोङो दा दङ सासे दान्दा एसे गोलाव खालामनानै दोनदो ओरैबायदि गोलाव दा लाना होदो बेहा थिखांबोनो हागोन नोंसोरो बेबो नै देन्जार बुरजा मोनखाबाय खोमसिलायनाय सानसे हांबाय नै आरो इथिं बासिगासिनो इथिं खिथुजों भिडिअ लाग्राबो लारायनोबो रोङा खालिसो दां नै बिथाङानो हानग्रामोन बिथाङानो खिजिमाजों अरजाजोबनाय खिजिमा सोरहा लहा
बिथां साथामानो बिराद थान्नाय सासेया इयाव दङ जोङो जाग्राल'सो जों जाग्राल'सो सेरसे बारा जायो न' बारगोन सेरसे बारगोन 1.5 केजि जानो हागौ खैजोमा अरजानायाथ' गाबोनसो दागखौ नुजोबनोसै माहा दाग जादों माहा दाग जायाखै बेमारफोरासो गायले अरजानांगौ